आफ्रिकान सुइन फेभार बेरामजों गंसे अमा फार्म लांदां। बिटिआर सोरखारा बिटिआर ओनसोलखौ पिकलेन्ड खालामनायनि खोथा बुंनायनि गेजेरावनो आबादारिनि गोबां खहा जानायनि नुथाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाब आरो खालिंदुवार बियाबनि उत्तर कुयाबिल थेफाखात गामियाव आफ्रिकान सुइन फेभार बेराम साग्लोबनायजों लांदां जाबाय गंसे अमानि फार्म। बिथां उत्तर कुयाबिल गामिनि जाखांफु लाइमोन आबादारि बापन बर'आ 2018 मायथाइयावनो बापन बर' पिग फार्म खेवजेनना गोबां अमा फिसिबोदोंमोन आरो गासै 6 खामानि मावग्रा लाखिनानै गावजों लोगोसे बिथांमोननि नखरखौ राङारि बिथिङाव सुंथाहरनो हादोंमोन। नाथाय 2022 बोसोरनि मे जुन दानाव आफ्रिकान सुइन फेभार बेरामा सोमजियो आरो फार्माव थानाय गासै अमानि मोदोमाव आफ्रिकान सुइन फेभार बेराम साग्लोबनानै थैलांजोबनो हमो। बिखौ खबर मोनना गुवाहाटी जुनार बिफाननिफ्राय खौरां लाफैना बेराम जानाय अमाखौ बुथारना फबना दोनजोबो आरो ओनसोल नाङैनो अमा बेदर जानायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय 144 धारानि आयेनखौ खानानै होयो। दासिम आबादारि बापन बर'आ गोबां जिंगायाव गोग्लैनानै दं। बिटिआर सोरखारनि पिक मिशननि गेजेरजों गोबां आबादारिफोरनो अमा फिसिनायनि थांखिया जाफुंनायनि लामायाव गैलिया नामा बेखौ समासो बुंसिगोन। बिथां बापन बर'आ सरकारनि अनसुंथाइ लायाबालानो गावनि इसे रांजों फार्मखौ बेखेवजेनना अमा फार्मखौ खालामबोदोंमोन, नाथाय बिनि खाफालाव देग्लाय मोनदा खालामना गालांबाय। आबादारिनि अमा थैनायनि फार्माव आबादारिखौ थुलुंगा आरो दिथा होनो बहा खारना थाखो बे आबादारिनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों। खुलुमबाय, आंनि मुङा बापन बर', गामि सा कुयाबिल, लोगोसे आं थेफाखात गामिया जिल्ला उदालगुरि। बे समाव खोनानो मोनदों नोंथांखौ दिनै नैबे समावहाय नोंथाङा सासे सेंग्रा लाइमोन हिसाबै अमा फार्मखौ बेखेवनानै गावनि आथिङाव गसंनो नाजादोंमोन। बे समावहाय गंनै नोंथाङा फार्मखौ नुदोंमोन। बे समाव नैबे समाव नोंथांनि जिथु फार्म बेयावहाय अमाखौ थैनाय गोबां नुबाय। दा मासेबो अमा नोंथांनो मा बुंगोन? दा आंहा अमा फार्म खुलिजेननाया आं 2018 सेप्तेम्बर मासाव खुलिदोंमोन। नै आंहा 4 बोसोर जाबाय। बे 4 बोसोराव आङो मोनसेनि बेखौ खुलिखांनानै आरो मोनसेबाव आं खुलिबावदों। नैयाव आं 18आव बा सेप्तेम्बर मासाव आं स्टार्ट खालामदोंमोन। बेनिफ्राय बिबायदि मासे मानैहैनो अमाखौ आङो बायनानै फेदेरनानै माने बिमा खालामनानै आंहा दा माने बिमायानो आंहा 50तानि आप जालांबायमोन आरो फिसा बिला गासै आंहा 400 बेबायदिहै आंहा गोरलै गोरलाम दोङोमोन। बेबायदि दिनै आंहा नैबे 2022नि माने मे मासनिफ्राय आंहा एसे लोमजानाय आङो नुनो मोनबाय। नैबे फार्मावहाय नुनो मोननायावहाय आं सानदोंमोन गिबियावनो माने साधारन लोमजानाय। बिदिहै आं 4 बोसोराव आंहा मासेबो अमा बिदिहै थैफेराखैमोन। उनाव मासे अमा थैनायाव आङो एसे माने आङो डाक्टर लिंना लाबोनानै बा आङो गावनो एसे हायो बा 4 बोसोरनि जिखिनि एक्सपिरियेन्स दङ आं बिदिहै बिजि दावाइ मुलि होबाय। बेबायदि होनानै होनायावबो आङो बेखौ फाहामनो हायासै। बियो सानबायाव थैनायसै। बिदिनो बिनि उनाव आरो मासे आरो बिनि उनाव माथाम माब्रै माने जालांनो हमबाय। एसे आङो गिनाय मोनबाय। गिनाय मोननायाव थैयै नायबोलै 20-25ता थैनायाव आङो जोंनि कालाइगावनि भेटेनारि प्रफुल्ल कुवर बिथांखौ लिंना लाबोनानै आङो गुवाहाटीयाव लेबरेटरियाव आं बेदर थै बिदिहै जों हरनायसै। मोनसे सप्तासे उनाव जोंहा रिजाल्टआ फैबाय जे आफ्रिकान सुइन फेभार नांबाय। बिदिहै बिथांमोना बिदि दांदोंबाथ' सरकारानो माने फाननो होआ अमाफोरखौ, माने बुथारनानै फबना गालाङो बा फबनाय बिसा सिस्टेम मोनसे दोङो। बिथांमोना बिदिहै दाखालि 23 जुन खालि आंनियाव सरकारा फैनानै फबफैबाय बा फुथारनानै फबबाय। दा आंहा अमा फार्माव मासेबो गैलिया। समाव आंहा 200 दंमोन आरो जेनेबा। दा बेखौ भेटेनारिनिफ्राय आंहाथ' जोबोद खहा जादों। मानो होनब्ला गासै अमाफ्रा आंहा माने गाभिन बा डेलिभारिमोन। बिथांमोननि उदैयाव जेनेबा फिसा दोङोमोन। फिसा 10-12ता थायो मासे अमायाव, नोंथांमोनाबो मिथिगौ। बिदिहै जेनेबा माने बंस' हालिया आरो जेनेबा माने आंहा 30 लाखनिबो गोजौआव माने लस जादों आंहा।
बे लस जानायनि बेलायाव नोंथांनो सरकारा माबाफोर साहाय्य होनायनि खोथा बुंदों नामा? साहाय्य बिदिथ' बुङाखै आं खेथि पुरन हिसाबैसो माबा मोनसे किनसित मोननो हागौ आरो जेनेबा दा मासे अमा बिमानि दामा जों फानोब्ला बा जोंहा अमा मासेनि दामा 80-90 हाजार जाहैयो मानो होनब्ला मासे अमाया जोंहा 10-12टा फिसा होयो बेखौ फाननानै जोङो 5,000 अमा मोनोब्ला 10टा अमायाव जोङो आरामसे 50,000 बिमानि दामा 30-40 हाजार थाखा थायो जोंनि बिमाया हेमसियार बा इयर्कशायर बिमाफोराबो जोबोद गिदिर गिदिरथार बिदि आरो जेनेबा दा बिथांमोननिफ्राय जोङो खोनानो मोन्दों मासे अमा बिमायावलाय बा 100 किल'नि अमा बिमाखौलाय 15,000 बा 12,000 बेबायदिसो होयो होनना खोनादों आरो जेनेबा फिसा दङमोन फार्माव अमा दङमोन हेमसियार इयर्कशायर आरो लकेल क्रस बेबायदि आं मोनथाम माबाखौ फिसिना दंमोन दा बिथांमोनहा जों बायसा सासे उथिफुनाय फार्मारखौ नायनांगौ खारन आंजों लोगोसे आंल' नङा आंजों लोगोसे 6 जन आंहा लेबार थायोमोन नैबे फार्माव 3 आरो बे फार्माव 3 दा 6 जन लेबारा माने माबायदि सोलिगोन बे मोनसे सिन्ता आं आरो माबायदि आरो माने स्टार्ट खालामफिनगोन बेफोरखौ आंहा बहुत सिन्ता जागासिनो दङ माने माबायसा सोलिफिनगोन माबायसा स्टेप आं मोनहैफिनगोन ना फिना बे बिथां 6 जन न'खरा 6टा न'खरा माबायसा सोलिगोन बिनि सायावबो आंहाबो सिन्ता दङ बिथांमोनाबो बहुत दुखुआव दङ दा बिथांमोना आंजोंनो आंनि न'आवनो सोलिनानै अमा आदार होनानै बा फार्मफोरखौ सुनानै बिथांमोना सोलियोमोन बिथांमोनाबो निस्सय बहुत माने सोलिनाया गोब्राब जाना फैदों बेबायदि आरो दा बेखौ नायनानै जुदि सरकारा माबा मोनसे जोंनो जुदि अनसुंथाइ बा जोंखौ पुनर सोलिफिननो थाखाय जुदि राहा लामा होयोबा निस्सय जों गोजोननाय थागौमोन हाबो गाहोनांगौ जायो दा मा बुंनो बिथांमोनाबो बिथांमोना खबर लानांगौमोन एसे दा बिथांमोनाबो खबर लास' हायाखै अमा बेदर जानायखौ बन्द' खालामदोंमोन नाथाय दासिम बन्द' जायाखै खायसे जायगायाव नोंथांनि बे फार्माव बन्द' जानायखौ नुनो मोनदों जे जाथों माने जेराव जाहा आफ्रिकान सुइन फेभार एफेक्ट जाबाय बे एरियायाव माने 5 किल'मिटारसिम अमा बेदरखौ फाननो होनाय जाया मानो होनब्ला हयथ' खाथि खाला जानाय अमा बेदरखौ जाबाय बायब्ला आरो गुबुन सोरबाफोर आं बायसा फिसा फार्म बा गिदिर फार्म थानो हागौ बा न'खराव माफा मानै थानो हागौ बेफोरावबो सन्देरलाहैयोब्ला बिथांमोना इनायनो बिस्राबो खहा जागोन बिनि थाखाय माने फाननाय बायनायखौ माहाय एसे बन्द' खालामना दोननाय जादों खिन्थु जोंनि गोजाननि जोंनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव जानाय लोंनायाव जेबो माबा गैया सिन्था खालामनांगौ गैया आरो बेदरखौ बा अमाखौ बायलाय फानलाय आरामै खालामनो हागोन जाहा नैबे उदालगुरि जिल्लानि नैबे जों कबिरालि बा हरसिंगा एरिया बे माने दख्लासेल'सो जों फाननो जानो हाथ'नाय नङा गुबुन रायजो बा गुबुन माबाफोरा डिस्ट्रिक्टफोरा बा गुबुन ओनसोलफोरा अमा बेदर जानायाव जेबो बाधा गैया बेखिनिखौ आं बुंबाय मा मुलाम्फा दङ ना बे समाव आंनि फार्मजों लोगोसे आंखौ नुनानै जोबोद सेंग्राफोरा माने फिसा फार्म 2-3 रुम लानानै बा खथा बनायनानै बहुतआनो माने गोबाङानो ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों बा ओंखारबोदों आंहाबो गाहाम नांदों दा बिदिहै आंनियावबो बिथां 6टा न'खरा आंदो जोबोद मोजाङै बिथांमोनखौ आं सालायनो हायोमोन अमानिफ्रायनो बिथांमोनखौ आङो माने बिथांमोन 6टा न'खरखौ 6 घरखौ आङो माने बेथनफोरखौ होनानै बिथांमोनखौ आं मोजाङै सामलायनो हायोमोन बिथांमोनाबो बिराद मोजाङै सोलिनो हादोंमोन आरो माने अमा फिसिनानैबो न'खरखौ सालायनो हायो बिराद मोजाङै सोलिनो हायो बिराद मोजाङै सालायनो हायो नंगौ रायजो राजाफोरा लोरबां दाजा बे बेमारखौ जोंनि सरकारा माने बेबायदि बुथारनानै दाबसे जायगायाव फबनानै जेन निष्क्रिय बा गैया खालामबानो जोंहा सिन्तानि कारना एसे माने रेजें जालांगोन मोनसे समाव नैबे आसाम रायजोनिफ्राय जों जुदि बेमारखौ जुदि होबथानो हायोब्ला बा गैया खालामनो हायोब्ला जों माने बिराद खुला हिसाबै जोङो अमाखौ फिसिफिननो हागोन आरो जोंनि रायजो राजाफोरा मोजाङै माने अमा फिसिनानै जानो हागोन बा अमा फार्म खालामनानै जानो हागोन बा दैदेनलांनो हागोन जिउ दैदेननो हागोन न'खरखौ फसंनो हागोन आं बेखौ बुङो आरो जेनेबा बिथांमोना माने अरायबो माने फार्मखौ एक नम्बरावनो साब सिखोनखौ खालामना लाखिनांगोन आंबो खालामना लाखियोमोन खिन्थु माबायदिहै आंनियावबो फैखो आं बेखौ मिथिया गिनो गोनां गैया माने गिनो नाङा फिसा जिबिलाक फार्म दंखौ बिथांमोना एसेबां गिनो दरखार गैया नोंथाङा जुदि बिथांमोना जुदि मोजाङै गाव माने साब सिखोनता बा बाय'सिकिउरिटिखौ मेनटेन खालामो बिथांमोननियाव एफेक्ट जानाय नङा माने अरायबो फुंबिलि बा मोनाबिलि समाव ब्लिचिं पाउडार बा सुनै बा स्प्रे दोङो बायबा मोनो जों किसुमान माने बिजानु नाशक
द्रब्य मोनो जों बेबायसाखौ बिथांमोना मोनाबिलि समाव जुदि स्प्रे खालामबाय थायोबा बिथांमोनाव जानो हानाय नङा आरो बिथांमोना मोजाङै फार्मखौ सोलिलां बा सालायनो हाफिनो।